सनथिलालाय सनथिबाय आंहाबा मा दुखु दं आदिसाबा मा दुखु दं माले रायजो सेनानै फिसाजो लालायो ना मायो आं बेखौ मिथिया आंहानो दिनैसिम गावनो अफसाइड आंदि माला हाबा जाबावगोन बिनि फात्ता गैया आगै खानसुदिखौ लाना खारलांगौ नङो मेघालयआव दानो लाना खारलांगोन मालायनिसो हैनाय जागोन ओरैनो मानसि मोजां थाहैखाखैनो 10 जनजों 12 जनजों थुंबु खोबोनो थायो आरो नों आं हिनजाव मोजां लांबाथाय बेखौ रायजोआव ओंखाम संग्रा खोलादों दानालि आं सयथिबाय लाखि हाब फाग्लिया नाहरगारदोंसोलै खानसुदि मोजां नायहरबा न'नि बादि नुहुरलायो गोखैबाय गोखैबाय खानसुदि आइ लाभ इउ फैदो फै खारसनदि दालाजि खारसनदि नोंबो सेंग्रा आंबो सेंग्रा नोंबो सिख्ला बेफोरबायदि सेंग्रा सिख्लायाव लाजिनाय आरो खेलायनाय थाखायो मानो गाबखो दागाब दागाब नारिखल गाज्रि जायो गाब नाङा नारि दागाब दागाबाखै दागाब इसेबां दुखु नाङा Ada kanga ada coba tuh kenapa ani kulum naik kuna ada ada ani kulum itu terus patah berguna yang sebagai kulum nama jane bro kulum naik kau nongga ada gay नोंखौ थारमाने आंखौ थिनहरदों सासे सेंग्रा नोंखौ गोसोथोनानै दं आरोखि दा जुदि नों लायोबा आंखौ रायथियोबा बे आंनो प्राइज होनाय दा आयो आदा जोबोद मोजांनि बाथ्रा आदा रायथिदोल' आदा नोंनो रायथिनायनि आं मा होनो रोंदों आदा आंनि खुलुमनायखौ नाजाव आदा आच्छा आगै नों लानोबा लानोल' बुंदो सथि 300 लादो आरो नों लानो होनबा आं रायथिनोसै बुंदोल' आगै समायल' लादो लागोन आदा जोबोद मोजांनि बाथ्रा आदा नों रायथिना होयोबा आं नांगौबा खुलुमगोन आदा रुथ'नो तारमाने बे रायथिनो थिननायाथ' रावबो नङा मोनब्ला
आंनो लागौमोन आया बेखौनो नों आंखौ मानसिना होनो होननानै गथ'फोर जादों नों फाग्ला गावनानो गोसोयैनो दाउला फाग्लाखौ आंनो जुब Ada libaran tau kue agi. Ada libaran nang ada. Anu kue agi nade agi. Coba agi. Moजां मोननाय खोथा बेफोरबायदि सानाय सुनाय थाखायो जेरै नों जोखोदों लिबारा दावखोबायमोन बेफोरनो डाक्टारनाव थांनोब्ला 500-600 लांसिगौमोन जेरै जोखोदों ओरै खेबथाम लानायजों सेन्टाराव थाहैफिनो बिदिब्ला सानैजों दुखु दाहानि मेथाइजोंसो खनदिनो आगै दे आदा बिदिबालाय फैदो सानैजों लाइसेन्स जाबा मोजां खनसिगोन दा बोरैबाबो महाराजा मोनब्ला क'क्राझार खुस्लाबनो हागोन आगै फैदो ओरैनो बे रायजोआव बारा थांदिनो आगै फैदो थौदो आदा थौदो फैदो